Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली BTC सिट बिथाङा रिजाल्टनि बागै एनाउन्समेन्ट खालामबाय दा बिथाङा मा होनदों जों बेखौ नायगोन जे 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो लोगोसे TET नि सायाव मा रिजाल्टआ होग्रोगोन बेनि सायाव बिथाङा फोसावदों दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना आंनि Bodo Job Info official YouTube channel आव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो आसामनि जा सेन्ट्रेल जा एबा काउन्सिल जा दा गोबाव खालामा जों थांगोन CSB पर्टेलाव मानोना CSB पर्टेलाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे लेटेस्ट आपडेटखौ मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि नेक्स्टनि थाखाय दा जों फैबाय CSB आव फैनाय लोगो लोगो जों मोनबाय जे BTC एडमिट कार्ड लिंकखौ बोखारबाय दैट मीन्स नेक्स्ट खामानि जाबाय रिजाल्ट होना ओके स' बे पर्टेलाव रिजाल्ट होनाय खामानि जासिगोन दा लिंकखौ बोखारबाय BTC एडमिटआ मोनला आरो बे अरेल टेस्टआ दिनै जोबबाय बेनो जाबाय 2nd डे मोनजेननाय ओके दानिया रिजाल्टखौ माब्ला मोनमारगोन दा जों रिक्वेस्ट खालामदोंमोन मिडियाफोरखौ जाहाथे बिथांमोना सों होननानै रिजाल्टनि बागै दा बिथांमोना सोंमारदोंमोन दिनै सोंदोंमोन दा फाइनाली एन्सारखौ होबाय सिप बिथाङा दा बेखायनो सोंनांगौ आरो सोंनाय लोगो लोगोनो बिथाङा एन्सारखौ होदों दा सिप बिथाङा मा होनखो बबे रिजाल्टखौ होग्रोगोन आं नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना नायो आरो जाय मिडिया पार्सना सोंदों थेंक इउ सो माच जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सोंबाय थायो नेक्स्ट लेभेलावबो दा ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायग्रोदो बेनो जाबाय 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो लोगोसे फरेस्ट आरो टेटखौहाय आरो BTC माखौ होग्रोगोन होनखो जों दायो दसे नायदिनि नि गेजेराव फार्स्ट LP UP निखौ होनो नाजादों बिनि उनाव बाकिखिनिखौ जों होनो खामानि मावगासिनो सोलिगासिनो दङ हाजार मानसिफ्रा जिहेतु इन्टारभिउ होदों दा बेखौ स्क्रुटिनि खालामगासिनो दङ जाहाथे जेबो गोना गोरोन्थि थाया जोङो जेसेबां थाब हायो बेखौ होनो थाखाय नाजादों फैगौ सप्तासेनि गेजेराव फार्स्ट LP UP निखौ होनो नाजादों बिनि उनाव बाकिखिनिखौ जों होनो खामानि मावगासिनो स' दायो नोंथांमोना खोनाबाय गावनि खुगाजों एबा BTC नि चिफ बिथां प्रमद बर' सारा मा होनखो थ' नोंथांमोना खोनाबाय देन बेनिफ्राय फार्स्ट लिस्टआ जाबाय TET स' फार्स्टआव सबसे फार्स्ट रिजाल्ट फैगोन बेनो जाबाय TET LP UP आ फैग्रोगोन एन्ड PGT आ सेकेन्ड लिस्ट फैगोन फैया बेखौ मिन्थिया नाथाय TET खौ होग्रोगोन होनना बुंदों देन बेखौ होखांनाय लोगो लोगोसे 4th ग्रेड बेनिफ्राय 3rd ग्रेड जेरै BTC सेक्रेटारि बेनिफ्राय डिग्री लेभेल HS लेभेल बेनिफ्राय 4th ग्रेड थ' बेखौहाय होगोन होननानै बिथांमोना फोसावदों एबा बिथाङा फोसावदों दा बेनो अब्ला 7 निफ्राय 15 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना 3rd ग्रेड 4th ग्रेड रिजाल्टखौ मोनगोन बेनो जाबाय BTC आव दा बेनो नोंथांमोना बुजिबाय सिप बिथाङा मा बुंखो जे नोंथांमोना फार्स्टआव TET बेनिफ्राय आदार्स पस्ट जिनिखि गोग्लैयो बेखौ जोङो 2nd सप्तायाव मोनगोन आरो बेनो जाबाय आगस्ट दाननि 2nd सप्तायाव दा बेखायनो 15 आगस्टसिम नेथ'दो आरो 15 आगस्टनि उनावहाय हमना ला MCC नांगोन आरो इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे इलेक्सना सेप्तेम्बरनि लास्ट सप्तायाव जागोन होननानै आसामनि CEM बुंदों जेब्ला थ' बे जाखागोनानो आरो बेनिफ्राय रिजाल्टआ अक्ट'बराव मोननाय चान्सआ दङ देन बेखिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनग्रोबाय 10 मोनसे लास्ट कुइसन जानो हागौ HS आरो डिग्री लेभेला बायबा टेस्ट थागोन ना थाला दा बिथांनि बुंनाय स्टाइलाव जुदि 2nd सप्तायाव होयोबा जुदि 15 आगस्टनि उनावनो MCC नाङोबा अब्लाथ' HS आरो डिग्रीया बायबा टेस्ट गैयाबा जानो हासिगौ डाइरेक्ट मेरिट लिस्टआव फैनो हासिगौ बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ आरो दा अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो जाहाथे नोंथांमोना रिजाल्टखौ नेयो आरो दिनै मिन्थिग्रोबाय जे फार्स्ट TET फैगोन बेनिफ्राय 7 निफ्राय 15 आगस्टनि गेजेराव 3rd ग्रेड 4th ग्रेड फैसिगोन बेनो जाबाय BTC साख्रि